बाथौ धोरोमा बर' हारिनि गेजेराव खौसेथि लाबोनो हाया। बाथौ धोरोमा बर' हारिनि गेजेराव खौसे लाबोनो हाया। बियो बाथौ धोरोमारिफोरखौल'सो बुंनो हायो। बियो बाथौआरिफोरखौल'सो बुंनो हागोन। किन्तु जोंनि बर' थुनलाइ आफादाव गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर दङ, जेरै सत्संगनि दङ, ब्रह्मनि दङ, ख्रिस्टाननि दङ। बेबायदिनो गुबुन गुबुन धोरोमखौ लानानै बर' थुनलाइ आफादा दाजानाय। बाथौ धोरोमा खौसेथिनि बाथ्रा बुंब्ला बेयाव जेबो फिथाइ थाया। किन्तु जोंहा बर' थुनलाइ आफादाव गुबुन गुबुन धोरोमनि मानसि दङ, सत्संगनि दङ, ब्रह्मनि दङ, ख्रिस्टान दङ, बायदि बायदि धोरोमजों लानानै जोंनि बर' थुनलाइ आफादा दाजानाय। दा बाथौ धोरोमा खौसेथिनि बाथ्रा बुंबा बेयाव जेबो फिथाइ थायनाय नङा। खुलुमबाय, आं बे समाव मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, थारैनो जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफ्रा गावजों गावनो सोंखारिलायबाय थानाय, गावजों गावनो बाथ्रा दान्थेलायबाय थानाय, गावजों गाव कन्ट्रभार्सि जालायबाय थानायखौसो जोङो बे समावहाय ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफ्रावहाय जोङो नुबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो बाथौ धोरोम सिबियारि आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेरावबो माखासे बाथ्रा दान्थे बिदान्थे जानायखौ जोङो ससियेल मिडिया एबा निउस पर्टेलफ्रावहाय जोङो नुनो मोननाय जादों। थांनाय साननै आगोलाव अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बाथौ धोरोम सिबियारिफोरखौ ओरैबायदि बुंदों जे जोङो बिखेखै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारिनि सायाव जा जों ससियेल मिडियायाव बिनि हेंथायै बाथ्रा बुंनाय नुदों, बेखौ लानानै जों दिनै अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेल लादों। दा बेयाव जों बेखौनो बुंनो सानदों, दा बिथाङा सासे माहारियारि आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बाथ्राखौ बुंखानांगोन। मानो होनना बुङोब्ला मोनसे आफादखौ सामलायनायाव नेहाथारिनि बिफावआ गोबां थायो। दा आफादाव माबाफोर थांखि बिथांखिफोर लायोब्ला बेखौ गाहाय नेहाथारियानो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बा गुबुन गुबुन आफादफोरनि गेजेराव बा सरकारनि खाथियाव बाथ्राफोरखौ रोखायै बुंनो गोनां जायो। दा बे हिसाबैनो बिथाङा थांनाय 13 अक्ट'बराव मिरु बर' थुनलाइ आफादनि जा मावफुं मेल जादोंमोन, बेयाव 64थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि जुथुमानि जा बानजाय आफाद, बे बानजाय आफादनिफ्राय मोनसे टेन्टेटिभ डेट हैनाय जादोंमोन। 27, 28, 29, 30 बे तारिखखौ मिरु बर' थुनलाइ आफादनिसिम दैथायहरनाय जादोंमोन आरो बे अक्ट'खौनो लानानै बिथांमोना 13 अक्ट'बराव सावरायदोंमोन आरो बे मिरु मावफुं मेलाव बिथांमोना बे अक्ट'खौनो थिग खालामनानै लादों आरो बे मावफुं मेलाव जोंहा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय बाहागो लादोंमोन, दुलाराय बर' गुदि फोरोंगिरिफोर आफादनिफ्राय बाहागो लादोंमोन आरो गुबुन गुबुन माखासे जिल्लाफोरा बे आफादाव बाहागो लादोंमोन। दा बे आफादाव अक्ट'खौ लानानै जेबो सावरायनाय जायाखिसै। दा बाथौ साननि बेलायावबो रावबो रायखांनाय जायासै। बेनिखायनो मिरु आफादा बे सानखौ खुंनो हासिगोन होननानै बानजाय आफादनो खोथा हरदोंमोन आरो थांखिबो लादोंमोन। बिनि उनाव बे तारिखखौ फोसावनाय लोगो लोगो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिखेखै बाथौ महासभाया गोबां खुद्रिनाय दिन्थिबाय आरो बे खुद्रिनायफोरखौ लानानै जोङो 27 अक्ट'बराव आरोबाव मोनसे मिरु बर' थुनलाइ आफादा मावफुं मेल लाबावबाय डिमाकुसियाव। दा बेयाव गोबां जिल्लाफोरनिफ्राय कमेन्ट लाबावनाय जादोंमोन, आबसुनिफ्रायबो लानाय जादोंमोन, आबबनिफ्रायबो लानाय जादोंमोन। दा बेयाव जिहेतु 28 जानुवारि खालि बाथौ सान, बे साना जोंहा मोनाबिलियावसो रेजिस्ट्रेसन जागोन। बे हिसाबै खुंनो हायो बा लानो हायो होननानै बयबो कमेन्ट होनायलाय ओइदिनाबो बे तारिखखौनो, बे सानब्रै तारिखखौनो गनायनानै लाबावनाय जादोंमोन। आरो बिनि उनावबो जोंहा बाथौ आफादनिफ्राय माखासे खुद्रिनाया फैबावबाय, माखासे गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरबाय, गाहाय नेहाथारिनि सायाव पार्सनेल एटाक खालामबाय। दा बेफोरो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना जादों।
आरो बेफोरखौ बर' थुनलाइ आफादा गोथौयै साननानै थांनाय 7 नभेम्बर खालि दुलाराय बाथौ गौथुमजों आरो बेनिफ्राय बर' थुनलाइजों मिरुआरि भाबै मोनसे जइन्ट टक बा सावरायनाय जायो। दा बे सावरायनायावबो सावराय मोनसे गरन्थ'आव फैनो हादोंमोन। बेनो जाहैबाय जे जिहेतु बर' थुनलाइ आफादाबो अक्ट'खौ लानानै फावसायनोबो हाला आवगायनोबो हाला, बे हिसाबै जोङो सावरायै उनाव मोनसे गरन्थ'आव फैनो हादोंमोन जे दा उपाय गैथाराब्ला माने दुलाराय बाथौ महासभायाबो आरो बेनिफ्राय बर' थुनलाइ आफादाबो मोनसे डिसिसनाव फैनो हादोंमोन जे सावरायनानै जे गावबा गाव संबिजिरजों थांनानै खामानिखौ मावलायलायब्लानो बे जुथुमायाबो जाफुंसारै खुंजागोन आरो बाथौ महासभायाबो गावसोरनि खामानिखौ बाथौ सानखौ मोजाङै मोजां खुंलांनो हागोन होननानै मोनसे थांखियाव फैनो हादोंमोन। दा बे थांखियाव फैखांनायनि उनावबो जोंहा मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारीखौ पार्सनेल एटाक खालामनानै माखासे गाज्रि राव बाहायनानै बिथांखौ एटाक खालामनाय जादों। दा बिथांखौ एटाक खालामनाया बेसे माने जुक्ति गोनां, दा बेखौ जों साननो गोनां जादों। दा बेखायनो जिहेतु दुलाराय बाथौ गौथुमा बा दुलाराय बाथौ महासभाया बेखौ पार्सनेल एटाक खालामाखैब्लाबो बिथांमोननि माखासे सामसाफ्रा माखासे गाज्रि कमेन्ट हरनानै सोंखारिदों। दा बेखौ दुलाराय बाथौ महासभाया जों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खावलायनाय बायदिब्ला जों बेखौनो बुंनो सानगोन, बिथांमोननि जा सामसाफोर दं, जा माने ससियेल मिडियायाव गाहाय नेहाथारिखौ लानानै बायदिसिना बाथ्रा बुंदों, गाज्रि बाथ्रा बुंदों, बेफोरखौ माने टटेलि स्टप खालामनांगौ होननानै जोंनि जिल्ला आफादफोरनो, जोंनि बिहाव आफादफोरनो बाथौ महासभाया गोख्रों बिथोन हरनांगौ आरो बे बन्द जानांगौ होननानै जों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला माने बाथौ धोरोमा बर' हारिनि गेजेराव खौसे लाबोनो हाया, बेयो बाथौआरिफोरखौल'सो बुंनो हागोन। किन्तु जोंहा बर' थुनलाइ आफादाव गुबुन धोरोमनि मानसि दङ, सत्संगनि दङ, ब्रह्मनि दङ, ख्रिस्टान दङ, बायदि धोरोमजों लानानै जोंनि बर' थुनलाइ आफादा दाजानाय। दा बाथौ धोरोमा खौसेथिनि बाथ्रा बुंबा बेयाव जेबो फिथाइ थायनाय नङा। दा बर' थुनलाइ आफादा जुदि बुङोब्ला बियो दुलाराय बर' माहारिजोंनो गनायथिनाय जागोन। दा बेखौनो जों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायनो सानदों। जिहेतु आफादनि माखासे बाथ्राखौ गाहाय नेहाथारियानो बुङो, बे हिसाबै गाहाय नेहाथारिया आफादाव बिथांखि लानाय बाथ्राफोरखौ बुंदों आरो बेयाव बिथांखौ बे बाथ्राफोरखौ बुंनायाव माने बिथाङा गाव हारसिंनो पार्सनेलि माने बुंदों, संबिजिरखौ सेफायदों, बिदि बुंनाय बाथ्राफोरखौ थाबैनो बन्द खालामनांगौ, बेखौ जों अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय खावलायबाय। गोजोन्थों।